गावनि हौवाया डक्टर आरो लोगोसे हिन्जावाबो साख्रि मावो हिन्जावाबो खमसे खम 60-70 हाजार दरमा मोनो अब्ला थाखा फैसानि अभाब गैया मानो थाखाय हौवा हिन्जाव आलादा आलादा बुआरी बा स्वाली आमार অসমত আছে যিবিলাকে তামানে তেওঁলোকৰ নিজৰ দেহাটো মানে যিবিলাক আমাৰ প্ৰাইভেট পাৰ্টস মানে হেবিলাকো অকমান দেখুৱাবলৈ পালে হেতি ভাল পায় তেতিয়া সেই এক্স বুলি কয় নহয় এক্স টোৱে হেবিলাক ভিডিও ভাইৰেল কৰি দিব তেতিয়া হলে এবিলাক ছোৱালী তাই জিয়াই থকা কিবা লাভ আছে নেকি ছোৱালী পাটো বুআৰী হয় গতিকে এনেকুৱা বিলাক নহক বুলি আমি আমাৰ লখিমপুৰ আৰু ধেমাজি দুখন জিলাত বিশেষকে এতিয়াৰ পৰা যদি এনেকুৱা ধৰণৰ কিবা ঘটনা ঘটিবলৈ হয় আমি কিন্তু আইন হাতত দিম যাতে তেওঁলোকে ভৱিষ্যতলৈ মনত ৰাখে কাৰণ এইটো কাৰণে কৰিবলৈ আমি বাধ্য এনেকুৱা বিলাক ঘটনাৰ পৰা বেলেগ মানে পুৰুষসকল বিশেষকে মানে যিকোনো ক্ষেত্ৰতো পুৰুষসকলৰ কাটে দুখটো পৰেগে এনেকুৱা এজনী দেহাটো দেখুৱাই এটা ভিডিঅ' কল কৰি থাকিব বা কিবা উলংঘকে ভিডিঅ' কৰিব তাইক দুটামান ল'ৰা এটা জেললৈ যাব আৰু ছোৱালীজনীক ঢাকি ব্লাৰ কৰি ছচিয়েল মিডিয়া বিলাকেও নিউজ সাংবাদিক বিলাকেও ব্লাৰ কৰি তাইক দেখুৱাই আৰু দুটামানৰ লগত লেটিপেটি কৰিবলৈ সুবিধা কৰি দিব তাইকো মুকলিকে উলিয়াই দিব লাগে তেতিয়া স্বল্প তাইক মুকলিকে উলিয়াই দিলে তাই মুখখন চবেই চিনি পাব তাই মুখাখন চিনি পাব চবেই যে এজনী আমুকৰ লগত এনেকুৱা লেটিপেটি হৈ এনেকুৱা হৈ গৈছে গতিকে আমি ফচিব পাৰো আঁতৰি থাকিম এইটো নকওঁ যে মহিলা সংগঠন হল বুলি এইটো নকওঁ আমি যে মহিলাগৰাকী চব ফালৰ পৰা শুদ্ধ মানে মহিলাগৰাকী চব ফালৰ পৰা শুদ্ধ বুলি এইটো কাৰণে নকওঁ কাৰণ আমি দেখি আহিছো বিভিন্ন আমি এনেকুৱা ধৰণৰ অভিযোগ বিভিন্ন সময়ত পাই আহিছো আমি ৰাতি 2টা 1টা 3টা বজাতো কথা নাই এনেকুৱা মেণ্টেলি শাৰীৰিকভাৱে মানসিকভাৱে টৰ্চাৰ পৰা মহিলাৰ কাষত আমি থিয় দিছো তেনেকুৱা জ্বলন্ত উদাহৰণ আমাৰ হাতত আছে তেতিয়া আমি লাষ্টত যেতিয়া গোটেইখিনি আমি কথা প্ৰেক্টিকেল ফিল্ডত আমি ঘূৰি যেতিয়া গম পাওঁ আচলতে মহিলাগৰাকীয়ে বিভিন্ন টাইমত পুৰুষজনক আচলতে মানসিক টৰ্চাৰ কৰি থাকিব পাৰে তেনেকুৱা ঘটনাও এই পৃথিৱীত ঘটি আছে গতিকে আমাৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা এইটো অনুৰোধ জনাইছো যাতে এনেকুৱা আৰু পুনৰাবৃত্তি আমাৰ লখিমপুৰ ধেমাজি বিশেষকে লাজ পাইছে মানে এনেকুৱা ঘটনা যাতে নহওক যদি হবলে হয় তেতিয়াহ'লে কিন্তু পুলিচ প্ৰশাসনলৈ আমি বাক নাচাওঁ যি বিহিত ব্যৱস্থা ল'ব थाखा फैसा अभाबनि थाखाय खारदों ना सेक्सनि गोनांथिनि थाखाय खारदों स्पष्ट बुंना हो मानो थाखाय खारदों गावनि नखरखौ गारनानै मानो थाखाय खारदों स्पष्ट बुंना हो थाखा फैसानि अभाबनि थाखाय खारनो गोनां जादों ना सेक्सनि थाखाय खारनो गोनां जादों स्पष्ट बुंना हो दिनैनि समाव आं फोरमायो बेसेबांबा सम गारबोनाय एनडिबिनि जिउ जारिमिन दिनै सोरबाया फोथायनोबो हागौ फोथायाबो जानो हागौ आं अबेबा खोथाखौ फंफा फंनै बाराबो बुंनो हागौ आरो अबेबा खोथाखौ आं बावबायबो जानो हागौ दिनै सोरबाया लाजिनो हागौ सोरबाया दिनै रागा जोंनो हागौ नाथाय आं दिनै समनि बे सोलिबाय थानाय बे बोथोरनि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय दिनै भिडिअ खालामनो गोनां जादों जेब्ला आं एनडिबि आफादाव हाबो अब्ला एनडिबिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनायो आरो फोरमायो फरायनो आफसुस थानाय फरायनो आदा खावनिया जानाय मानो थाखाय फरायनायखौ गारनानै एनडिबि आफादाव हाबनो गोनां जादों गुबुन हारिनि जायगायाव कलेजाव थांनो गोनां जायो मालाबा समाव एग्जामनि समावनो लामा बेंथेनाय मालाबा समाव एसे मोनाबोयोबा माखासे सेंग्राफ्रा जमा थानानै माखासे नांलाय खमलाय जानानै मालाबा समाव बुलायनाय जायो आरो बेफोरबायदि समाव मालाबा बुलायनानै खारबोनो गोनां जायो बेफोरबायदि गुबुन हारिनि नासयनाय गुबुन हारिनि बेबायदि हेंथायाव कलेजखौ गारनानै एनडिबि आफादाव हाबनो गोनां जायो फरायनो आफसुस नखरनि जेंना आरो गुबुन हारिनि बेबायदि होबथा खालायनायाव कलेजखौ गारनानै एनडिबि आफादाव हाबनो गोनां जायो होननानै एनडिबिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा फोरमायो आरो लोगोसे आबसुनि सोमावसारनायाव जायफोर गेदेरमा दैदेनगिरि बा समाजनि सोमावसारनायाव बाहागो लाग्रा एक्सपेल्टिनि सोमावसारनायाव जायफोर एखे धरननि जों खोनाबोदों जोंनि खोमाजों जों खोनाबोदों एखे बै समनि जायफोर गुन गोनां सोलोंथाइ बेबायदि आद्रा थानो गोनां जानाय दिनैनि समाव जों माखौ बुंनांगोन ना कलेजनि माखासे जेंना ना लामानि जेंना ना थाखा फैसानि जेंना दिनै जों नुनांगौमोन जोंनि माखासे फरायसाफोरखौ फरायनायनि माखासे नारा नाथा कम्पिटिसन नों हायोना आं हायो नाथाय जों दिनै सोरांबानो खोनायो सोर बांसिन जुमाय लोंनो हायो सोर बांसिन बेदर जानो हायो सोर बांसिन बुलायनो हायो सोर बांसिन सिगारेट जौ जुमायखौ बांसिन लोंनो हायो बिनिसो कम्पिटिसन नाथाय दिनै बेबायदिखौ सोर समाधान खालायगोन राजखान्थि नेताफ्रा खालायगोन ना समाजनि दैदेनगिरिफ्रा खालायगोन ना गावनि बिमा बिफाफ्रा खालायगोन नाथाय जों दिनै सोरांबानो नुयो गावनि गथ' गथाया बिमा बिफाखौ थगायनाय गावनि बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ थगायनाय समाजनि गेजेराव गावजों गाव थगायलायनाय दैदेनगिरिफ्रा समाजखौ थगायनाय बेबायदि जों दिनै सोरांबानो नुयो अराय सम हर सान राजखान्थि आरो राजखान्थि थगायलायनाय
बेबायदियाव हारिया बोरै जौगागोन? नाथाय जों बै समाव जेब्ला जों लोगो मोनबोदोंमोन एनडिएफबि आफादाव हाबनानै, जेब्ला जों सोरनिबा न'खराव दै लोंनो हाबो, मालाबा समाव सोरनिबा न'खराव मोजां गाज्रि सावरायनो थाखाय हाबो, मालाबा समाव सोरनिबा न'आव ओंखाम जानो हाबो, बेबायदि समाव जों सोङो नोंसानि बाबुआ बहा थांदों? कलेजाव थांदों। सोरबाया बुङो कलेज गखांनानै फोथाराव खामानि मावनो थांदों। आरो सोरनिबा न'खराव जों सोङो नोंसिनि आइ आफाया बहा थांदों? फोथाराव खामानि मावनो थांदों। दिनैनि समाव जों खोनायो मा साननैसो कलेजखौ बन्द' खालायनानै पार्टिनि मिटिङाव थांदों। आरो गावनि गथ'फोरनि सायाव सोङोबा, गावनि बिमा बिफाखौ सोङोबा पार्टिनि मिटिंनि साननैसो सिगां मिटिं गिदिर जादोंमोन, बिनि खस्थ' मोननायनि थाखाय एसे जुमाय लोंदों, बेदर जादों, बेबायदि जों खोनायो। नाथाय जों बै समाव जायफोर न'खरनि गारजेन दाहोना रुवाथिफोरजों खामानि मावनाय आरो जायफोर फरायसाफ्रा कलेजाव थांनानै फैनानै सोरबाया खामानि मावनाय गावनि बिमा बिफाजों, जों बेबायदि खोनायोमोन। नाथाय दिनैनि समाव सोर बांसिनै जुमाय लोंनो हायो, सोर बांसिनै थगायनो हायो, सोर बांसिनै बुलायनो हायो, जों बिदिखौ खोनायो। बिनि थाखाय जों दिनै सोरखौ बुंगोन? बिमा बिफाखौ बुंगोन ना गावनि गथ' गथायखौ बुंगोन ना समाजखौ बुंगोन ना गेदेरमा दैदेनगिरिखौ बुंगोन? दिनै जों नुदों बै समनि फरायनो आद्रा थानाय, आफसुस थानाय, बेबायदिखौ दिनैनि फरायसाफ्रा नाजानांगौ। बै समनि जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफोर आबसुनि सोमावसारनायाव, समाजनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, गुबुन हारिफोरनि नासयनाय, गुबुन हारिनि माखासे होबथा खालायनायाव जोंनि बर' हारिया बा ट्राइबेल हारिया फरायनो आसखान्दा थानायखौ जोङो बुहुमनि बर'फ्रानो बुहुमाव फरायनानै जों दिन्थिनांगोन, मोजां माखासे खामानि मावनानै दिन्थिनांगोन, बेखौसो जोङो नाजानांगौमोन। नाथाय दिनै सोरबा आबसुनि सोमावसारनायाव, जायफोर गुबुन हारिनि माखासे होबथा खालायनायाव फरायनो आद्रा थानाय, एनडिएफबिनि जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा फरायनो आद्रा थानाय, बिटिनि सोमावसारनायाव आद्रा थानाय, समाजनि गेजेराव गुबुन हारिनि होबथा खालायनायाव फरायनो आद्रा थानाय, बेबायदि जेंनाखौ दिनै फरायसाफ्रा सुफुंनांगौमोन। नाथाय दिनै जों बेफोरखौ नुवा। सोरांबानो हरनि 12टा 1टा हर सान पार्टि मानि पार्टि? कलेज गारनानै साननैसो सोरबा लोगोनि पार्टि, अबेबा बिपिएफ इउपिपिएल अबेबा पार्टिनि माखासे खस्थ' मोननायनि थाखाय ना बेदर जादों, जुमाय लोंदों, बेबायदिसो जों खोनायो। दिनै गथ' गथायखौ बेबायदि खोनायो, बिमा बिफाखौ बेबायदि खोनायो। दिनै अबे मोनसेखौ जों दिनै गनायगोन? बिनि थाखायनो जों दिनै माखासे गारबोनाय खोथाखौ बुङोबा हयथ' दिनै रावबो फोथायनाय नङा, जोंनि गेजेराव फोथायनाय नङा। आबसुनि सोमावसारनायाव बर' बिमाफ्राबो बाहागो लादों। हारिनि खामानि मावनानै थैगोन, हारिनि थाखाय आं खामानि मावनानै दिन्थिलांगोन, बेबायदि नाजानाया दिनै गैला। जायफोर एनडिएफबिनि सोमावसारनायाव बिमा माहारि बा हिन्जाव माहारिफ्रा, जोंनि बिब' बिनानाव जायफोर आइजो माहारियाबो गुबुन गुबुन रायजोआव हाजो गोजौ गाखोनानै बिखुङाव माइरं बानानै आखायाव सिलाय लानानै हारिनि थाखाय नांनो थाखाय, हारिखौ फोसाबलांनो थाखाय खस्थ' खालायफादों। जाय जोंनि बिब' बिनानाव जायफोर बैसोनि हारिनि थाखाय खामानि मावनो होननानै गुबुन गुबुन जायगायाव बा गुबुन गुबुन हादोराव हाग्रा बंग्रा थानानै बिखुङाव 50 केजि 60 केजि थफ्ला बानानै आखायाव सिलाय लानानै जेरैबायदि जानाय लोंनाय अखा बांखा खस्थ' खालायनानै हारिनि थाखाय बेसेबांबा सम दुखु खस्थ'खौ हारिनि थाखाय नाजाबोदों। जायफोर बिटिनि सोमावसारनायाव एखे सोरबा आबसुनि समावबो बिमा माहारिया हारिनि थाखाय नांबोदों, बिनि सोमावसारनायावबो बिमा माहारिफ्रा बाहागो लाबोदों, बिटिनि सोमावसारनायावबो मोनफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। अब्ला जोंनि बर' बिमाफ्रा, जोंनि बिमा माहारिफ्रा मानो न'खरखौ गारनानै गावनि गथ' गथायखौ हाजार बार साना हसिया मानो न'खरखौ गारै खारदों? दिनै नुदों सोरबा बिमा माहारिल' नङा, जोंनि दिनै बिदा फंबाय बिमा बिफानि गेजेरावबो दिनै सोरबाया दिनै न'खरनि गथ' गथायखौ, गावनि हिन्जावखौ गारनानै बेंगालरनो, दिल्लीनो, गुबुन गुबुन जायगायाव खारदों। बिमा माहारियाबो खारदों। सोरखौ जों दायनिगिरि हमनो? हौवा माहारिखौ हमनो ना हिन्जाव माहारिखौ हमनो? मानो थाखाय जादों? थाखा फैसानि जेंनानि थाखाय जादों ना माखासे सेक्सनि बेलायाव जादों? जों दिनै बुंनानै बुंस' हानाय नङा।
नाथाय मास मोनसे मास मोननैनि सिगां मोनसे केसखौ जोंनि खाथियाव दैथायफैदोंमोन। गावनि हौवाया डक्टर आरो लोगोसे हिन्जावाबो साख्रि मावो, नाथाय थाखा फैसानि अभाब गैया। जाय थाखा फैसानि अभाब गैयै मानसिफ्रा, हौवायानो डक्टर, सरकारि डक्टर, खमसे खम 1.5 लाखनि खाथियाव दरमा मोनो आरो हिन्जावाबो सरकारि साख्रि मावो, हिन्जावाबो खमसे खम 60-70 हाजार दरमा मोनो। अब्ला थाखा फैसानि अभाब गैया। मानो थाखाय? हौवा हिन्जाव आलादा आलादा। गावनि हिन्जावा गुबुन सेंग्राजों लाइन मारिनाय, मानो थाखाय? जों हमदांनो हाबाय थाखा फैसानि थाखाय बिथांमोनहा जेंना नङा। हौवायाबो नायनो हेन्डसाम, मानो थाखाय? बिसोरो हौवा हिन्जाव गोरोबलायनाय गैया। माखासे जों हमदांनो हाबाय जाय सेकेन्ड हौवाखौ गोसो थोलायदों, ओरैबायदि नायनो हेन्डसाम, बडि फिल्टार, माने सेक्सनि माखासे बरा जानो हागौ, बिनि थाखाय हिन्जावा नागारनो हाला। जाय बुस्थुखौ दिनै बांसिनै नांगौ जायो। दिनै आंनि भिडिअ'आव बेबायदि खोथाखौ आं दिनै बुंनाङामोन। आंनि भिडिअ'खौ दिनै बांसिनै बैसोगोनां आरो जायफोर माखासे दैदेनगिरिफ्रा खोनासङो। नाथाय दिनै आं बेबायदि खोथाखौ दिनै मानि थाखाय बुंनो गोनां जादों? आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जानायखौ जाहाथे आंखौ निमाहा होनानै दसे सम खोनासंलाङोबा आं जोबोद गोसोआव गोजोननाय मोनगोन। नाथाय आं बेबायदि भिडिअ'खौ आं खालायनाङामोन। नाथाय मास मोनसे मास मोननैनि सिगां बेबायदि केसा जोंनि आखायाव फैदोंमोन। नाथाय गावनि डक्टर हौवाखौ नागारनानै गावनि सेकेन्ड हौवा, साख्रिबो गैया जेबो गैया, माने बडि फिल्टार खालायनानै गावनि सेहेरा देखायनानै जाग्रा जाय हिन्जावा, बेजोंसो एखे लोगो थायो। गारलायबाय। मा जाखो? गावनि हौवाया गावनि गथ'खौ लानानै थांबाय आरो गावनि हिन्जावा बे सेकेन्ड हौवाजों थाबाय। मा जाखो? थाखा फैसानि गोनांथि ना सेक्सनि गोनांथि? आरो लोगोसे आं दिनै फोरमायो 6-7 बोसोरनि सिगां बेखौबो जोंनि आखायावनो केसा फैदोंमोन। MLA गेलेबावनाय हौवाया थाखा फैसा अभाब गैया, ओरैबायदि सना रुफानि अभाब गैया, बेबायदि केसाबो जोंनि आखायाव फैदों। फैनायनि उनाव बे ट्राइबेल हिन्जावा गावनि गथ' थासेयावबो गावनि हौवानि थाखा फैसा अभाब गैयैखौ नागारनानै सासे बियारि हौवाजोंसो गोरोबनानै थाबाय। बेखौबो जोंनो हमनो मोनो। जों हमनो मोननायनि उनाव जाय हौवाया MLA गेलेदोंमोन, खेबनै ना खेबथाम जेनदों। ओरैबायदि थाखा फैसानि अभाब गैया, न' बाङा ओरैबायदि समायना रमायना बिल्डिं। नाथाय हिन्जावा बे हौवाखौ नागारनानै सासे दाइभार बिहारि हौवाजोंसो खारफादों। अब्ला बेसेबां गनायथाव? थाखा फैसाया देरसिन ना सेक्सआ देरसिन? दिनै जोङो भिडिअखौ गोलाव बुंबा हयथ' दिनै खोनासंनो मोजां मोननाय नङा। माखासे जाथायखौ जों दिनै सेक्सनि थाखाय जों दिनै बुङोबा हयथ' गोरोन्थि जानाय नङा। बिनि थाखाय आं दिनै स्पष्ट भिडिअ खिथायोबा बांसिनै आंखौ दुखु मोननो हागौ आरो गोरोन्थियाथ' जाखाबाय। आं बेबायदि माखासे भिडिअ लाबोनाङामोन। दिनै बे सोलिबाय थानाय जायफोर गावनि गथ' गथाय, गावनि न'खरखौ गारनानै खारनाय, बिथांमोननि माखासे जेंनानि सायावसो आं फंनैसो बुंनो गोनां जादों। मानो थाखाय इसेबां बेबायदि जाबाय थादों? दिनै जायफोर गावनि हिन्जावा, हौवाया फैगोन होननानै नेबाय थायो, दिनैबो पार्टि गाबोनबो पार्टि, लोंला जाला गावनि हौवाया खालि लोंनायनिल' मुखुब, बेदर जानायनिल' मुखुब, नाथाय हिन्जावा मानि थाखाय हरफा थोलो नेनानै दं? BPFनि जायफोर पार्टियाव गिदिंग्रा, जायफोर UPPLनि पार्टियाव गिदिंग्रा, जायफोर कंग्रेस BJPआव गिदिंग्रा, बिथांमोननि पार्टियानो पार्टि। नाथाय हिन्जावा गावनि गथ'खौ लानानै हरफा थोलो नेयो। गावनि हौवाजों माबा मोनसे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय हरफा थोलो नेनानै थायो। नाथाय गावनि हौवाया जेरैबायदि लोंला जाला मालायनि न'आव उन्दुलाबायनानै बिदिनो पार्टिनि माखासे मिथिं दावथिङावसो बेराय थायो। नाथाय हिन्जावा मा गांदों, मा उखैदों? हरफा थोलो गावनि गथ' गथायखौ जाहो लोंहो स्कुलाव दोनलांनांगौ ना थाखा फैसानि जेंना, ना हिन्जावा माबा मोनसे हास्थायनाय दं, माबा मोनसे गांनाय उखैनाय दं, बेफोरखौ साना हसिया लोंनाय जानाया सानफ्रोमबो
बिनि थाखाय जों दिनै जेंनाखौ बारे बारे नुदों। आरो दिनै सोरबाया हिन्जावफोरनि माबा मोनसे गुदनो दिनैबो मिथिंनो समफोरबो उमुक मिथिंनो गावनि हौवाया गावनि गथ'खौ जाहो लोंहो सङै खावै नेयै नेयै थायो। नाथाय गावनि हिन्जावा मानिबा गुदनि मिथिंनो सानफ्रामबो मिथिं, मालाबा समाव हर थौबोयो, मालाबा समाव सोरबा लोगोनि न'आव उन्दुबोयो, नाथाय गावनि हौवाया मा गांदों मा उखैदों मानि मिथिं। दिनै जेंनाया सोरखौ बुंनो? दिनै हिन्जावफ्राबो गुदानो गुद, मालाबा समाव गुदनि मिथिङाव साननै सानथाम सोरबा लोगोफोरनि न'आवनो जाला लोंला बेबायदि माखासे गुदनि नामाव एसे एनै थाखा फैसा मोनबोलायबाय, पार्टि सोलिलायबाय। नाथाय गासैबो गुदा नङा, गासैबो हौवाफोरनि माखासे पार्टिया नङा। नाथाय साफा सानैनि दारैनो दिनै बुंनो गोनां जायो। मानो बुंनो गोनां जायो? जायफोर दिनै पार्टिनि मिथिं खालाय खालाय लोंला जाला खालायनानै गावनि हिन्जावा मा गांदों मा उखैदों, गावनि गथ' गथाया मा माखासे जेंना दं, फरायनायनि जेंना, गावनि हिन्जावा जानाय लोंनायनि जेंना, हरनि समाव उन्दुनायाव मा गांदों मा उखैदों, बिदिनो गासैबो जों बुंनांगोन जेंनायानो जेंना। बै समनि माखासे फरायनो आद्रा थाबोनाय, जायफोर फरायबावनो आफसुस जानाय, बेफोरखौ दिनैनि फरायसुला फरायसुलिफ्रा बर' हारिनि गेजेराव दिन्थिनांगौ नाजानानै। कलेज गखांनाय लोगो लोगो बिमा बिफाजों सावरायनांगौ मोजां गाज्रि, गावनि बिमा बिफा गावनि गथ' गथायजों मोजां गाज्रि सावरायनांगौ। नाथाय दिनै जों नुदों कलेज गखांनानै बिमा बिफाखौ न'आव लोगो मोना। आरो गावनि बिमा बिफाया मालाबा हस्टेलाव, मालाबा समाव कलेजनि लांगोनायाव लोगो हमनो थाङो, अब्ला जेब्ला फन मारियो अब्ला गावनि लोगोनाव आलासि जानो थांनाय, मालाबा समाव बबेबा पार्टि जानो थांनाय, बेबायदिसो गावनि बिमा बिफायाबो हस्टेलाव लोगो मोनबोआ। बे पार्टिया बांसिनै जुमाय लोंनो हायो, जों बेबायदिसो खोनायो। अबे क्लासनिया सिनियर क्लासनिया बांसिन लोंनो हायो ना जुनियर क्लासनिया बांसिन लोंनो हायो, बेबायदि जों खोनागासिनो।